हाय खोनासं, ओरैनो टाइम पासनि थाखाय गुबुननि जिउआव दाथां, मानोना नोंनि टाइम पासआथ' जानानै थाङो, नाथाय सासेखौ नोंनि गोनांथि जानानै थालाङो जे बियो नोंखौ अरायबो नोंखौ मिस खालामना गोबां दुखुआव थानो गोनां जायो। गोरोन्थियाथ' बेनि नङा जाय आंखौ नागारदों, गोरोन्थियाथ' आंनिसो जेराव आं बिखौ नागारनो थाखाय खाबु होदों। लोगोफोरा बुङो जे नों रावखौबो दा थगाय, मानोना थगायजानाय मानसिया सानसेबाबो मोजां जानानै फैयो आरो थगायग्रा मानसिया सानसे गावनि गासैखौबो खोमानानै लानो गोनां जायो। गोनांथि गैया सोरखौबा गावखौ गोसोखांहोनो थाखाय बार बार कल एसामिस खालामनानै खोथा हरनो। नोंनि फारसे अननाय दङब्ला बियो नोंखौ गावनो गोसोखांना नोंनो कल एसामिस खालामगोन। गोसोआव लाखि, दानि मानसिफोरा सोमोन्दो सिफायनो थाखाय गोबां बाहाना नागिरसै जे नोंखौ दाय गैयाब्लाबो दाय होनानै नागारलांसै। आरो खोनासं, माखासे मानसिफोरखौ नों नुबोबाय जानांगौ जे गावखौ मोजां मोननो थाखाय गुबुनखौ आखाइ खबजबो, नाथाय बिनानै मोननाय मोजां मोननाया अरायसम जिउआव थुंगेनानै थाया। मोजां मोननाया बेसो जे गाव हारसिंनो नोंनिसिम फैयो आरो नोंबो बेखौ केयार खालामो। बै मोजां मोननायासो नोंनि जिउआव अरायसम थुंगेनानै थायो।